फरायसाफोर दिनै आं HS सेकेन्ड इयारनि क्लास लानानै फैदों। सिगांनि क्लासाव आं लाइमोन बैसोआरि बेनि गोनां सोलोंथाइनि सोमोन्दै आलोचना खालामदोंमोन। बिदिनो लाइमोन बैसोनि जौगासार मोननै आलोचना खालामदों, सोलेरारि जौगासार आरो गोसोआरि जौगासारनि सोमोन्दै। दिनै आं गोसो सानथायारि जौगासार आरो समाजारि जौगासारनि सोमोन्दै आलोचना खालामगोन। आगोलावनो आं गोसो सानथायारि जौगासारनि सोमोन्दै आलोचना खालामनि। लाइमोन बैसोनि गोसो सानथायारि बिथिङाव जौगासारनाया आबुंथि गोनां जायो। बे जौगासारनायाव सेंग्रा सिख्लाफोरनि गोसो मुलुगाव दावराव सोमजिहोयो, जायनि जाहोनाव बिसोरो माब्लाबा गोबां मिजिंथियारि जायो आरो माब्लाबा गोबां फेलें मिजिंथियारि जायो। मोनफुंनाय आरो मोनफुङैनि दखमाखौ गोग्लैना गोबां समाव गोबाङानो गुबुनजों लोगोसे गोरोबनो हाया जायो, जायनि जाहोनाव गोबां समाव बेबायदि सेंग्रा सिख्लाफोरा बिग्रायारि सानग्रा जायो आरो बेबायदि जानायनि जाहोनाव नखर आरो समाजनि फारसे नंखाय साननाय बिसोरनि गोसोआव सोमजिखाङो। बेबायदि सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय नांगौ समाव मोजां सोलोंथाइ होनो हायाब्ला बा बे जौगासारनि समाव मोजां गियान होनो हायाब्ला समाजनि बेरेखा खामानिफोरा बे लाइमोनफोरनि गोसोआव सोमजिखाङो आरो बिसोरो नखरनि आरो समाजनि बेरेखा खामानि मावनोबो बिसोरखौ आवगायलांनायबो नुनो मोनो। बेनि उनाव फैबाय समाजारि जौगासार। लाइमोन बैसोनि मोनसे मख'जाथाव आयदायानो जादों बे समाजारि जौगासार। बे जौगासारनि समाव लाइमोनफोरनि गेजेराव बे दलारि गठन खालामनाय माबानाय बेफोरखौ नुनो मोनो। बे दलारि साननायनि लोगोसे समान अनसायनाय गोसो बेरखाङो बे जौगासारनि समाव लाइमोननि गोसोआव। बे समाव बिसोरनि गेजेराव गोसो गोथौयै सासेया सासेखौ सहाय खालामनाय गोसो बेरखाङो, जेरै गावनि लोगोआ माबा खैफोदाव गोग्लैयोब्ला, माबा कारनाव माबा खैफोद सफैयोब्ला गावनि गोसो जिउ होनानैब्लाबो बे लोगोखौ सहाय खालामनाय गोसो बिसोरनि गोसोआव बेरखाङो, जायनि जाहोनाव बे लाइमोननि गेजेराव बेरखाङो मोनसे लेङाइ हारिमु, जायखौ जों लाइमोन हारिमु होननानैबो मिथिनो हायो। बे हारिमुनि गेजेराव बिसोरनि गाननाय जोमनाय, खोथा बाथ्रा, फाव फेशन, साननाय हनाय खिनियालाजि जागा मोनो बे नङा। बेखिनि समाव बिसोरनि गेजेराव राजखान्थियारि साननाय हनायफोराबो गोहोम खोख्लैयो। बे हारिमुनि समाव बिसोर गाव लोगो नांनानै खालि जे फाव फेशन, बिसोरनि खोथा बाथ्रा, माबा मोनसे मोजां रायज्लायनाय बा गेलेनायानो जे जायो बे नङा। बिसोरनि गेजेराव राजखान्थियारि खामानिफोरावबो बिसोरनि गेजेराव गोहोम खोख्लैयो। आरो बे दलारि गठन खालामनाय समाव बे ग्रुपिं माखासेया मा जायो, खालि मोजांबानो जे जायो बे नङा। बेखिनि समाव मोजांनिख्रुइ हामानि फारसेबो बिसोरखौ थांनाय नुयो। जेरै
बे दलारि गठन खालामनाय समाव बेयाव सासे बिसोरनि गेजेरावनो लिडारशिप लानाय थायो आरो बे लिडारशिप लानाय लिडारा जुदि हामा चिन्ता चर्चा हामा फाव फेसन हामा खामानि मानसि थाङोब्ला अब्लानिया बिनि सिङाव थानाय बे दलनि बयबो गथ'आनो खामानि मानसि थाङो आरो जुदि बे दलारि गठन खालामनाय बे दलनि लिडारशिप लानाय गथ'आ जुदि मोजां जायोब्ला बिनि साननाय हनाय खोथा बाथ्रा खामानि दामानि फाव फेसन जिखुनु खामानि बेनि जुदि मोजां जायोब्ला बिनि सिङाव थानाय गथाय दलनि गथ' माखासेया बा लाइमोनफोरा मोजांनि फारसे थाङो आरो बेबायदि मोजां चिन्ता चर्चा खालामनाय दलाव थानाय बा दलारि गठन खालामनाय बे गथ' माखासेयानो इयुनाव मा जायो मोजां सासे नागरिक जाहैयो आरो समाजनि जौगाहोनाय खामानियाव बिसोरो मुखुब जायो माब्लाबा बे समाजारि जौगासारनायाव दानाय बे लेङाइ हारिमु एबा लाइमोन हारिमुनि बे दल माखासेनि गेजेराव मोजांनिख्रुइ हामानि फारसे थांनाय नुनो मोनो जेरै फेग्रा मुवा बेसाद बाहायनाय बा ड्राग्सनि फारसे गोसो होनाय दानिया फरायसाफोर फेग्रा मुवा बुंनाय लोगो लोगो नोंसोर मिथियो माबे फेग्रा मुवा ड्राग्स बुंनाय लोगो लोगो नोंसोर मिथिनो मोनो ड्राग्स माखौ बुङो ड्राग्सआले जोंनि सुबुंनि देहायाव माबायदि हामा गोहोम खोख्लैयो दे बेफोरनि फारसेबो माखारिबा बे दल माखासेनि गथ'फोरखौ थांनाय नुनो मोनो आरो बेखायनो बे दलारि गठन खालामनानै बे गथ'फोरा बबाव ज' जायो मा खामानि मावो बा न'खरनिफ्राय अंखरलांनानै गथ' सासेयालाय सोरजों मारै लोगो नाङो बे लोगो नांनाय गथ'आलाय माबायदि बेफोरनि खेत्रआव न'खरनि गेदेर सुबुंफोरा बा समाजनि गोरों गोरा सुबुंफोरा बेफोरखौ नोजोर होनाया जोबोरै गोनांथार आरो अब्लासो बे लाइमोनफोरा मोजां लामायाव थांगोन समाज खान्थियारि आखल आखुनि सायावबो बा आखल आखुआरिनि फारसे बिसोरनि गोसो बायग्लिनायबो नुनो मोनो माब्लाबा बेबायदिबो जायो बे समाव बे लाइमोनफोरनो बा बे लाइमोन बैसोनि गथ'फोरनो मोजां सोलोंथाइ होनो हाब्लासो बे गथ'फोरा बा बे लाइमोनफोरा मोजां लामायाव फैगोन बा बे गथ'फोरखौ मोजां लामायाव लाबोनो हागोन आरो बिनि थाखाय नांगौ मोजां आबहावा मोजां परिबेश आरो मोजां मा खोथा बाथ्रा बे आरो दानिया फरायसाफोर एबेनि उनाव आं आखल आखुआरि जौगासारनि सोमोन्दै नेक्स्ट क्लासाव आलोचना खालामगोन दिनै आं एसेयावनो दोनबाय